खुलुमबाय आं उदांश्री बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों आबादारिफोरा सांग्रां जा। उदालगुरि जिल्ला टंलायाव गोमोन माइखौ अरख्लाय गारदों गिख्रंथाव एम्फौआ। टंला बागपारा गामिनि अर्जुन बर'आ गावनि दुब्लिया बे एम्फौनि उदखारिनि थाखाय दुखु फोरमायदों। हारियानायाव बिस गोनां जौ लोंनायजों सा 19 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना सुलुं मोननाय जादों। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा अलंबार गोजौ आरो गेजेर फरायसालि खैराबारि उदालगुरि बिटिआरआव 14 आरो 15 नभेम्बर 2023 खालारखालि नैथि बोसोरारि मेहेरगोनां सुफुंनो थि खालामदों। आसाम कंग्रेसआ 2024 नि थाखाय मोन 14 लकसभा बिसायख'थि ओनसोलफोराव गेलेनो थि खालामदों। सोरांनि फोरबो दिवाली फोरबोनि मुङै गिबि मन्त्रि शर्माया बयनोबो हामलायथि बावहरदों। गोदान दिल्लीनि बड' स्टाडि सेन्टाराव हादरारि आरो बुहुमनां बिथिङाव बर' राव थुनलाइखौ जौगाहोनाय आयदाखौ लानानै हायुङारि थाखोनि सावराय जथुम खुंदों। बर' रावखौ गुबुनफ्राबो सोलोंनो हानाय थांखिखौ बिथा खालामनानैनो दिनैनि सावरायमेलखौ खुंनाय जादों। बिथां दिपेन बर'आ बुङो। बुरलुंबुथुर दैसायाव मुलि होना कुइन्टेल ना आरो सुबुंफोरनि रोजा हांसो बुथारदों होनना सुलुं मोननाय जादों। गामिनिफोरा मुलि होग्राखौ सिनायथि होना नजरुल इस्लाम, शफिकुल इस्लाम आरो आलाल उद्दीन होनना बुंदों। दिफुनिफ्राय गुवाहाटीसिम फैबाय थानाय बोलेरो गारि AS01 FL1875 आ ट्राकजों सौदावना लंकायाव 4 सान्थ्रि बै जाब्रबथायाव जिउ गोमायो। 2 बोसोराव 1.35 लाख साख्रि होगोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पानिगावआव बुंदों। इजराइल हामास दावहानि समाव गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतन्याहुआ गिदिर बिबुंथियाव बुंदों जों हामासआव खुंथाय खालामनो सानाखै होनना। अयोध्यानि सूर्य दैमा बोरियाव 24 लाख आलारि बाथि सावना रेकर्ड सोरजिनो नागिरदों। गाहाय मन्त्रि मदिया दीपावलीखौ रैखाथि सान्थ्रिफोरजों लोगोसे फालिगोन होनना PM अफिसनि मोननाय जादों। मिजोराम विधानसभा बिसायख'थियाव जों देरहागोन आरो गोदान गोहोजों रायजोनि सिबिथाय होगोन होनना जरामथांगाया बुङो। क'क्राझारनिफ्राय चिरांनि काजलगावसिम UPPL राजखान्थि दोलोनि गेदेरथार 5000 बाइक रेलि खालामना प्रमद बर'आ बुंदोंदि बिटिआरनि सान्थिनि गिबिया मिरु सरकार होनना। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंदि दिनै प्रभु रामा अयोध्यायाव गिदिंना फैफिननायनि थाखाय गासै हादोरानो रंजायो होनना आरो 500 बोसोरनि उनाव प्रभु रामा अयोध्यायाव जिरायगोन होनना बेबायदि बुंना गासै हादोरनि सुबुंफोरखौ साबायखर बावो। PM मदिया तेलेंगानायाव मोनसे बिसायख'थिनि बिबुंथि होना बुंदोंदि मिरु सरकारा तेलेंगानानि सुबुंफोरजों लोब्बा दं होनना। आप मुझे प्रधानमंत्री के रूप में, प्रधान सेवक के रूप में जानते हो, लेकिन आप में से बहुत कम लोगों को पता होगा कि बंगारू लक्ष्मण जी मेरे नेता थे। वो मेरी पार्टी के अध्यक्ष थे और मैं उनके अंडर में काम करता था। वो मेरा मार्गदर्शन करते थे। उन्होंने मुझे ट्रेन किया, एक कार्यकर्ता के रूप में संगठन का काम सिखाया। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भोपालाव बिसायख'थिनि बिबुंथि होना हादोरा दावखोलांनाया दिनै मोदीनि थाखायसो जादों होनना बुङो। यही संकल्प के साथ कि मोदी जी प्रधानमंत्री बनेगा, मध्य प्रदेश में बीजेपी का सरकार बनेगा, रामेश्वर शर्मा हुजूर से
बड़ी वोट से जीतेगा। वही संकल्प का साथ मेरा साथ बोलिए, भारत माता की, भारत माता की, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी। राहुल गान्धीया तेलेंगानानि गामिफोराव दावबायहैनानै दुखुथिया सुबुंफोरनि न'खरफोरखौ नायगिदिङो आरो बुङो हादोराव कंग्रेस सरकार थाबोला बेबायदि जानो मोननाय नङामोन होनना। It cannot be fixed. कुछ भी इसको ठीक नहीं कर सकते। कुछ नहीं कर सकते। DNA is like that. इसको किसी ने टेस्ट करवाया है? అగ్రికల్చర్ ఆఫీసర్ ఎవరు వచ్చి భూమి ఇంకెవరైనా చూడలేం చెక్ సార్. చేయాలి. నేను చెక్ చేసుకుని నా పేరు ఉంటే చెక్ చేసిన కోసం నేను నా పేరు చేస్తాను. మరి ఎవరి పేరు మీద ఉంది ఇప్పుడు? ఇది మా ఆయన పేరు మీదనే ఉంది. ఇంకా इनके हस्बैंड के नाम के ऊपर है, कहीं वहाँ से इनको बदले नहीं, कोई एग्रीकल्चर ऑफिस आए नहीं। Why don't we get it tested? Definitely. And why don't we get the name changed? Brother, नारायण यहाँ के कैंडिडेट है। नारायण नी पानी ఏంటంటే इसको टेस्ट कराओ, ये क्या प्रॉब्लम? और इनका नाम इस पे लगवा दो। ओके, गुड। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.